गिबियावनो आंनि बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्यूब चेनेलाव आङो साफ्रोमखौबो दिनै बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरबाय। दिनै आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बेनो जाबाय इसोरनि थाग्रा न'। जों इसोरनि थाग्रा न'खौ माब्रै लुयो बिनि सोमोन्दै आङो बुंनो लादों। इसोरनि थाग्रा न'खौ जोङो लाख थाखा गारनानै जोङो बेबायदि इन्जिनियार लगायनानै आरो हाजिरा होनानै मोजां दाम गोसा मुवाफोरजों साजायसोनानै जोङो इसोरनि थाग्रा न'खौ लुनो हाया। जोङो इसोरनि थाग्रा न'खौ जोङो मानिनायनि गेजेरजोंसो बियो बाइबेलाव बुंनाय बाथ्राफोरखौ मानिनानै बे बुंनाय बायदि मावनायफोरजोंसो जोङो इसोरनि थाग्रा न'खौ जोङो लुखांनो हायो। आङो बाइबेल सिरि फरायनो आखायाव लादों। 1 Corinthians chapter 3:16 नोंसोर गावसोरनो दि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआ दि नोंसोरनियाव दं नोंसोरो थारैनो मिथियाना? बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बेखौ संहार खालामगोन। जोङो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों मिथिबाय जोङो इसोरनि न' आरो जोङो इसोरनि मन्दिर आरो इसोरनि जिउआ जोंनाव दङ। बे बाथ्राखौ जोङो खोनाबाय। जों दिनै बे इसोरनि थाग्रा न'खौ जों माबायदि लुखांनो हायो जोङो बाइबेलाव नायनि माथाइनि 7:24-26 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बायदि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन। नाथाय जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै फोरोंनाय बायदि मावा बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे मानसि बायदि जागोन। जोङो मिथिबाय दिनै जोङो लाख थाखा गारनानै जोंनि दाम गोसा मुवाफोरजों जोंनि न'फोरखौ जोङो लुनो हायो। नाथाय इसोरनि थाग्रा न'खौ जोङो लाख थाखा गारनानै इन्जिनियार लागायनानै हाजिरा होनानै समायना रमायना खालामनानै जों इसोरनि थाग्रा न'खौ लुनो हाया। जोङो माथाइनि 25:36-46 सिरियाव नायोबा जों मोननो हायो जों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बिनि फोरोंनाय बायदि जोङो दुखिया हावरियाखौ सिबिनाय, जब्राफोरखौ नायहैनाय, लांथियाफोरनो गानहोनाय, जोबथेसालियाव जोबजानायफोरखौ नायहैनाय, गुबुन हादरनि मानसिखौ जोङो आलासि सोंनाय, न' गैयैनो गावनि न'आव थाहोनाय, बेबायदि सिबिनायनि गेजेरजोंसो जोङो इसोरनि न'खौ जोङो लुनो हायो। इसोरनि थाग्रा न'आ गोथार, बिनिखायनो जोङो गावबो गोथार जानांगोन। जोङो लोंनाय जानायाव, खोथा बाथ्रा रायलायनायाव, गावखौ सैहोनायाव, गुरै जानायाव जोङो बेबायदि इसोरनि न'खौ जोङो लुखांनो हागोन। जोङो नायनि दायो गोबां मानसिया बुंनो इच्छा खालामो जोङो जोंनि लोगोफोरजों जोङो जाफानो गोनां जाबाय। आंनि लोगोआ बेबायदि लोंग्राखाय आङो लोंफानो गोनां जाबाय, बा आंनि लोगोआ बेबायदि गाज्रि हुदा गाज्रि आखलजों सोलिनायखाय आंबो सोलिफानो गोनां जादों। बेफोरबायदि गोबाङा बुंनो हास्थायो। नाथाय जोङो बाइबेलाव मोननो हायो दानियेल 1:1-8 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो दिनै बाबिल हादराव बन्दी खालामनानै लांजानाय जुदायारि जोहोलावफोरनि सोमोन्दै जोङो नायनि। बे जुदायारि जोहोलावफ्रा बाबिल हादरनि राजा नबुकदनेस्सरनियाव जेब्ला लें बोहैदोंमोन अब्ला खुनि गैयै दागि गैयै बे जोहोलावफोरखौ राजाया गावनि मेहेलाव गावनि रायजोखौ बेंनो नायनो थाखाय बिथांमोनखौ लांदोंमोन। आरो बेबायदिनो बे 4 जोहोलावफोरनो कालदारिफोरनि बिजाबफोरखौ फरायनो आरो बेबायदि 3 बोसोर जानो लोंनो बिसोरनो होदोंमोन। नाथाय बे समाव दानियेला सानबायदि दानियेल 1:8 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो दानियेला बे राजानि मोजां खाजानिफ्राय द्राखा बिदै लोंनायनिफ्राय बेबायदि राजानि गोथाव जानाय मुवाफोरखौ जानायनिफ्राय माब्रै रैखा मोनगोन आरो माब्रै गावसोरो गोथारै थानो हागोन बेखौ दानियेला खासिफोरनि गाहाय इस्पिनासनाव खावलायनाय जोङो मोननो हायो।
दानिला गोसोआव सानबायदि बियो राजानि गोथाव खाजाफोर जानानै एबा बिनि लोंनाय द्राखा बिदैफोरखौ लोंनानै गाव खालाय जायाजासे थानो खाबु मोनो। बिनि थाखाय बियो खासिफोरनि गाहायनायाव खावलायदों। बिदिबा जोङो साननानै नाय, बै बाबिल हादराव बन्दी खालामनानै लांजानाय, मालायनाव बान्दा जानानै थाहैनाय व्यक्तिफ्राबो माबायदि इसोरनि होनाय नियमफोरखौ मानिनो हायो, माबायदि गावनि धार्मिकताफोरखौ लाखिनो हायो। दिनै जों बे साब्रै जोहोलावनि सोमोन्दै जोङो मोजाङै नायोबा जोङो मोननो हायो। दानियेल मोनहा बेबायदि गावनि धार्मिकताखौ लाखिदोंमोन। बिसोरो जानायफोरजों जाफायाजासे, लोंनायफोरजों लोंफायाजासे इसोरनि हुकुमफोरखौ, इसोरनि बोसोनफोरखौ बिसोरो मानिदोंमोन। जोङो बेवहाय नायनो हायो दानियेलनि साथाम लोगोफोर सन्द्रक, मैसक, अबेदनग'मोननि सोमोन्दै जोङो नायोबा मोननो हायो। दानियेल 3 बालाब 1 सिरिनिफ्राय जोङो 23 सिरिसिम जोङो नायनो हायो। बेवहाय जोङो नुनो मोनदों सन्द्रक, मैसक, अबेदनग'मोननि जिबनाव मोनसे आनजाद फैदोंमोन। खुलुमनाय बेलायावबो बिसोरनियाव गोबांथार बेबायदि हमायसाफोर फैदोंमोन। नाथाय सन्द्रक, मैसक, अबेदनग'आ दिनै माबायदि गसंथादों? जेब्ला बाबिलनि राजा नबुकदनेस्सरा दुरा मैदानाव 14 मु गोजौ आरो 6 मु गुवार बेबायदि मोदायनि मुर्ति बनायनानै, सनानि मुर्ति बनायनानै बिसोरखौ खुलुमहोनो थाखाय बै दुरा मैदानाव फसंनानै दोनदोंमोन आरो ओरैबायदि हुकुम होदोंमोन, जेसेबां राजा रायतफोर, गोबां गुबुन जातिफोर, गुबुन हारिफोर, बिसोर गासैबो जेब्ला राजानि हुकुम बायदि बे सनानि मुर्तिखौ खुलुमनो थाखाय सिफुं, बेङि, बेंगुल सुगोन, दामनाय देनायजों लोगोसे गासैबो गंग्लायनानै खुलुमनांगोन, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अब्ला सम जानानै फैनाय लोगो लोगोनो बेबायदि सनानि मुर्तिखौ खुलुमनो थाखाय बेंगुल सुदों, सिफुं सुदों, जाथा, सारिंगि दामनानै होदों। बे समाव साफ्रोमबो खुलुमदों। नाथाय सन्द्रक, मैसक, अबेदनग'आ बे सनानि मुर्तिखौ खुलुमाखै जोङो नुनो मोनदों। सनानि मुर्तिखौ खुलुमैनि थाखाय दिनै अबेदनग'खौ जोंबाय थानाय अरगेङाव गारसननो थाखाय डिसिसन लादों। अब्लाबो अबेदनग'आ बेखौ गियाखै। राजाया सोंदों, अ सन्द्रक, मैसक, नोंसोरनि नङै जेङा आंनियाव एरफैनाया नंगौ ने? नोंसोरो आं फसंनाय मुर्तिफोरखौ नोंसोरो खुलुमा होनदों ने? बे बाथ्राखौ राजाया सोंदों। अब्ला बुंदों सन्द्रक, मैसक, अबेदनग'आ, अ राजा, जोङो नोंनि बे फसंनाय सनानि मुर्तिखौ जोङो खुलुमा। जोंनि इसोरा बासायब्लाबो बासायाब्लाबो जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। नाथाय जोंनि इसोरानो नंथारगौ इसोरबा जोंखौ बासायगोन। नाथाय बासायाब्लाबो अ राजा, जोङो नोंनि बे सनानि मुर्तिखौ खुलुमथारनाय नङा। बे बाथ्राखौ सन्द्रक, मैसक, अबेदनग'आ दाथिहै बुंनो हादोंमोन। मानो? दिनै बिसोरो इसोरनि बाथ्राखौ निस्सय बिसोरो फरायदोंमोन। बिनिखायनो बिसोरो मुर्तिनि सायाव गंग्लायनो हायाखैमोन। दिनै जोङो बाइबेलाव नायोबा नुनो हायो, ओंखारलांनाय 20 बालाब 3निफ्राय 5 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दाखुलुम, मुसखाखौ दाखुलुम। बे बाथ्राखौ मुसि लिरनाय बे बिजाबाव रोखायै बुंनाय जादोंमोन। निस्सय बिथांमोनहा बे गोथार शास्त्रखौ जोथोनै फरायदोंमोन आरो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव लुनाय बायदि गियानि मानसिफोर बायदिमोन। बिनिखायनो बिथांमोना बेबायदि मुर्तिनि सायाव गंग्लायनो हायाखै। सन्द्रक, मैसकखौ राजाया रागा जोंनानै 7 गुन जोंब्लावनाय अरगेङाव खाख्रबनानै गारहरहोदोंमोन। नाथाय बेयाव जोङो बाइबेलाव नुनो हायो सन्द्रक, मैसकआ खाख्रब जायैनो अरगेंनि गेजेराव गोग्लैहैदों। जायफ्रा सन्द्रक, मैसक, अबेदनग'खौ अराव गारसोमदों, बिसोरखौ अरा सोलाखांदों आरो खामख्रुबदों। नाथाय बै इसोरनि फोथायारि सन्द्रक, मैसक, अबेदनग' बे 3 जोहोलावा बे अरगेङाव खाख्रब जायैनो थादों। राजाया बुंनो गोनां जादों, सान्थ्रिफोरखौ लिंहरनानै जों बै 3 जोहोलावखौनो जोङो अराव गारसोमाखैमोन ने? बे बाथ्राखौ राजाया बुंनो गोनां जादों। बिसोरखौ इसोरफोरखौ बायदि नुयो। बिसोरो 4 अरनि गेजेराव थाबायबाय थादों। बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि इसोरा बेबायदि बासायनो हायै इसोर नङा। जोंनि इसोरा बोलोगोरा, महान, सैथो इसोर। बियो गासैनिफ्रायबो बोलोगोरा इसोर। बेखौ सन्द्रक, मैसक, अबेदनग'आ मिथिदोंमोन। आरो सन्द्रक, मैसक, अबेदनग'ल' नङा,
दिनै जोङो दानियेल 6 अध्याय बेयाव नायोबा जोङो नुनो हायो राजा दारियसआ गावनि हादरखौ बेंनो थाखाय मोजाङै नायनो थाखाय 3 जोहोलावफोर सायख'दोंमोन। बे 3 जोहोलावफोरनि मादाव दानियेलाबो दङमोन। दिनै दानियेलखौ मेगन सानानै बे 162 जन सायख'जानाय सान्थ्रिफोर आरो दानियेलनि 2 लोगोफ्रा राजानियाव एरनो हास्थायदोंमोन। बे समावहाय दानियेलनियाव मुंबो गोरोन्थि मोनाखै। मानो होनोब्ला दानियेला मोनसेबो बेबायदि गोरोन्थि मावाखै आरो मोनसेबो बुंजाथावनाय दानियेलनाव लोगोफ्राबो दाय नुयैलाय ओरैबायदि बिसोरो सानबाय जोङो दानियेलखौ एरनोबोला जोङो धोरोमखौ लानानैसो बिनि धोरोमनि हुदाफोरखौ लानानैसो जोङो दानियेलखौ राजानियाव जोङो एरनो हागोन। बेखौ बिसोरो थांखि लादोंमोन। 2 हादोरगिरि आरो हादर बेंग्रा खालदारिफ्रा दारियस राजानियाव बुंहैबाय अ राजा नोङो मोनसे डिसिजन लाबा हामगौमोन जाया बे बाबिल हादरनि सिङाव थानाय बे गासैबो बे 30 दिनसिमाव गुबुननि मोदाय आरो इसोरफोरखौ खुलुमब्ला नों फसंनाय मुर्तिखौ खुलुमाब्ला बेखौ सिंहनि दन्दराव गारसननायनि डिसिजन लाब्ला मोजां जागौमोन बे बाथ्राखौ बुंहैदोंमोन। आरो बेबायदिनो राजाया बे बाथ्राखौ मोजां साननानै बे 30 साननि गेजेराव जाया राजानि फसंनाय सनानि मुर्तिखौ खुलुमा एबा गुबुन इसोरनियाव आरज खालामो बे मानसिखौ सिंहनि दन्दराव गारसननाय जाथों होननानै बेबायदि दलिलाव राजाखौ सहि होहोबाय। जायनि कारणाव मिडियारि आरो पार्सियानि आयेन मथे राजानि दलिलाव सहि होनायखौ रावबो बोखारनो हाया। जेब्ला दानियेला बे बाथ्राखौ खोनायो अब्ला दानियेला सिगाङाव सानसेयाव खनथाम बियो आन्थु खरायनानै आरज खालामोमोन। बेबायदिनो दानियेला गाव थाग्रा खथायाव थानानै गोजौनि खथायाव गाखोनानै दानियेला सानसेयाव खनथाम आरज खालामदोंमोन। आरो बेबायदिनो बिसोरो नुहैनानै दानियेलखौ एरफैबाय अ महाराजा जाय जुदायारिखौ नोंनि बाबिल हादराव हादर बेंनो थाखाय लानानै फैदोंमोन बे व्यक्तिया गावनि इसोरखौसो खुलुमो बियो नोंनि बाथ्राखौ मानिया बेबायदि राजानो एरनानै हैफिनबाय। अब्ला बेबायदि राजाया हुकुम होनो गोनां जाबाय। दिनै दानियेलखौ सिंहनि गरालाव गारसनदोंमोन नाथाय इसोरनि नुनायाव आरो मानसिनि नुनायाव दानियेला मुंबो पाप मावाखै। बिसोरो गावनि धार्मिकताखौ लाखिदों। गोथार बाइबेलाव मा बुंदों बेखौ बिसोरो मोजाङै मानिदों। दिनै बिसोर बाबिल हादराव बन्दी खालामनानै लांजानाय बै जोहोलावफोरा दिनै गावनि धार्मिकताखौ लाखिनो हादोंब्ला दिनै बे 2000नि लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्राबो गाव गावनि मोदोमखौ ख्रिस्टनि मोदोम बायदि गोथारै लाखिनो जेबो गोब्राब नङा। नाथाय इसोरनि थाग्रा न'खौ लुखांनोब्ला जोङो इसोरनि गोथार बाइबेला मा बुंदों जों बेखौ मिथियालासिनो जोङो दिनै बेबायदि मानिनाया गोब्राब जागोन। जोङो गोथार बाइबेलखौ जोङो फरायनो नांगोन। इसोरनि बाइकआ मा बुंदों जोङो बेखौ मोजाङै जोङो देहेन खालामनांगोन। जिसुआ मोनसे बाथ्रा बुंदों जन चैप्टार 5नि 9आव नोंसोरो शास्त्रखौनो गोसो होनानै फराया बेजोंनो नोंसोरो बासायजागोन होननानै सानोने। जोङो मिथिबाय बे बाइकनि गेजेरजों बै समाव सोर माबायदि इसोरनि बाथ्राफोरखौ फरायनानै बेबायदि इसोर हामजानाय बायदि जिउ खुंदोंमोन आरो इसोरनि हामजानाय बायदि इसोरनि थाग्रा न'खौ लुदोंमोन। जोङो बाइबेल फरायनायनि सोमोन्दै एसे नायनि। जेरेमिया 15:16 सिरियाव जों नायोबा मोननो हायो जेरेमियाया इसोरनि बाथ्राखौ जिउनि आहार हिसाबैसो बियो बेबहार खालामदोंमोन। आरो जब 23:11 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो जबा बुंदों आङो बेनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ एसेबो आङो लर-सर खालामाखै आरो आं बिनि खुगानि ओंखारनाय बाथ्राखौ आंनि जानाय मुवाफोरनिख्रुइबो आङो रासिन आवथायदोंमोन। बे बाथ्राखौ जों मोननो हायो। जोङो दाबिदनि सोमोन्दै नायोबा मोननो हायो गितमाला 119 नाम्बारनि 97 to 102 आव जोङो नायोबा मोनो दिनै राजा दाबिदा इसोरनि बाथ्राखौ सान हर देहेन खालामदोंमोन। आयु आङो नोंनि हृदयखौ इसिग्राब अनो आंनो नोंनि बाथ्राफ्रा सना रुफानिख्रुइबो बेसेन गोसा
सनाफोरनिख्रुइबो नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा दाम गोसा मुवाफोर बायदि आङो बेयावनो सान हर देहेन खालामो। बे बाथ्राखौ राजा डेभिडआबो बुंदोंमोन। दिनै सना रुफानिख्रुइबो बांसिन बेसेन होदोंमोन आरो सान हर देहेन खालामदोंमोन। दिनै जोङो नायोबा मोननो हायो 2 तिमथि 3:15 सिरियाव नायोब्ला जों मोननो हायो इसोरनि बाथ्राया जोंखौ गोरों गोरा खालामगोन होननानै बुंदों। इसोरनि बाथ्रायासो जोंखौ माबायदि इसोरनि थाग्रा न'खौ लुनांगौ बेखौ फोरोंगोन। आरोबाव जोङो मोननो हायो जाकुबनि 1:24 सिरियाव बुंदों बिनिखायनो मोनफ्रोमबो सर' आरो गाज्रि आखलखौ गारनानै गुरै गोसोजों नोंसोरनि इसोरनि गायनाय बाथ्राखौ नाजाव बेनो नोंसोरखौ बासायगोन। दिनै जोङो इसोरनि बाथ्राखौ सोर माबायदि बाहायदों जों बाव मोननो हाबाय। दिनै जोङो जसुवा 1:8 सिरियाव नायोब्ला मोननो हायो ख्रिस्ट बायदि जिउ खुंनायाव लागारबो इसोरनि बायख'खौ जोंखौ फरायफ्लायनो होदों। बे बायख'खौ फरायोब्ला गासै बिषयावबो देरहाफ्लायगोन आरो गासै बिषयावबो उन्नति जागोन आरो गासै मावनो साननायफोराबो जाफुंगोन बे बाथ्राखौ बुंदों। बिनिखाय जोङो इसोरनि बाथ्राखौ फरायनायाव गोसो हो। इसोरनि बाथ्राखौ फरायाबा दिनै जोङो आन्दायगोन। जों इसोरनि थाग्रा न'खौ माबायदि लुनांगौ जोङो बेखौ गाव गावनो गोसोआव रोंगोन आरो इसोरखौ मान होनो रोंगोन। हुदा बिजाब 17:19 सिरियाव बुंदों नोङो जेसां गोबाव थांनानै थायो इसां गोबाव बे इसोरनि गोथार बिजाबखौ लोगोआव लानानै फरायफ्लाय अब्ला माबायदि सोलिनांगौ आरो मारै थाबायनांगौ बेखौ मोनफ्रोमखौबो नोंनो फोरोंगोन। जों बे बायख'नि सायाव जोङो मोननो हादों जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव सेलाफोरजों लोगोसे थानाय समाव मोनसे खोथा बुंदोंमोन। सिबानि रानिया सल'मन राजानियाव इसोरनि महान थाखोमानाय बिसयफोरखौ सोलोंनो थाखाय गावनि राजमेहेलखौ बियो 3 मास दोनथ'नानै बे इसोरनि बाथ्राखौ सोलोंनो फैनायनि थाखाय सेकेन्ड कामिंआव सिबानि रानिहा बिसार गैला होननानै जिसु ख्रिस्टआ सेलाफोरनो स्पष्ट बुंदोंमोन। बेवहाय जोङो नायनो हायो माथाइनि 12:42 सिरियाव बुंदों बिसारनि सानाव सेबानि रानिया 5 फिरिजों लोगोसे सिखांनानै नोंसोरखौ दाय गोनां खालामगोन मानोना बियो सल'मन राजानि गियाननि बोसोनखौ खोनासंनो गावनि हादरनिफ्राय बिनाव थांदोंमोन। नोंथारगौयै आङो होनो दा बेयाव जाया दङ बियो सल'मननिख्रुइबो देरसिन। बे सिबानि रानिया सासे गेदेर खोला हादरनि रानि जानानै बिहाबो गोबां हाबा दङमोन, गोबां मावनांगौ हाबा दङमोन बुंस'नो हायै। नाथाय बियो इसोरनि बाथ्रानि थाखाय बिहा गांनाय थानायखाय बियो 3 मास मेहेलखौ दोनथ'नानै बियो इसोरनि बाथ्रा सोलोंनो फैदोंमोन होननानै जोङो नायोबा मोननो हायो। 2 इतिहास 9:1-27 सिरि 1 राजा 10:1-13 सिरियाव नायोब्ला जोङो मोननो हायो रानि सिबानिया माबायदि सल'मननि महान थाखोमानाय रोंगौथिफोरखौ सोलोंनानै लाना थांनानै बियो गावनि हादराव मोजाङै इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ सोलोंनानै बाहायदोंमोन। बिनिखाय रानि सिबानिहा बिसार गैला होननानै जोङो स्पष्ट मिथिनो मोनबाय। जोङो एसेबां इजियाव इसोरनि बाथ्राफोरखौ मोजाङै सोलोङा लाबानो जोङो बेबायदि इसोरनिफ्राय अननाय आरो बै सानाव खारग'नायखौ जोङो मोननो हानाय नङा। जोङो बाइबेलाव नायोबा मोनो 1 पिटार चैप्टार 4:18 नायोबा मोनो शास्त्रआव लिरनाय दङ धोरोमियाफ्रानो बासायजानो गोब्राबब्ला इसोरखौ फोथायै मानसिफ्रा इसोरनि बुंनाय बायदि मानियै मानसिफ्रा बोरै बासायजानो। लुकास 19:42 सिरियाव बुंदों शास्त्रआव बेबायदि लिरनाय दं आंनि मन्दिरा आरजनि न' जागोन आन्थाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय। नोंसोरो गाव गावनि मोदोमखौ पाप मावनो हगारनो नांलिया। नोंसोरो गाव गावनि मोदोमखौ थाल्लायै इसोरनि आगजुफोर बायदि थाल्लायै इसोरनो गथायजोबदो। अनजाग्राफोर बुहुमाव थानाय समाव जों बै सोरबा जाग्लुंग्रा सोरबा फेग्लुंग्राफोरजोंबो जों थानो गोनां जानो हागौ। नाथाय मिथिखा बाइबेला मा बुंदों 1 करिन्थ चैप्टार 6:19 बुंदों रावबो दाखा बिदै लोंग्रा जिनाहारि खालामग्रा मुर्ति खुलुमग्रा गाज्रि मावग्रा सेख'ग्रा बिसोरो रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोननाय नङा। आरोबाव बुंबावदों
Revelation chapter 21 नि 8 आव गिख'फोर, लाजिगुसुफोर, मुर्ति खुलुमग्राफोर, सेख'ग्राफोर, मोन्थोर खालामग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। जों बेयाव रोखा रोखा जोङो मिथिबाय। जोङो मानिनायनि गेजेरजोंसो गावखौ धोरोमिया जिउ खुंनायनि गेजेरजों बाइबेल स्टाडि खालामनायनि गेजेरजों गिर्जा प्रार्थना हाबनाय आरो बेबायदि गुबुननि दुखुआव दुखु खालामफानाय, गाबनायफोरजों गाबफानाय, रंजानायफोरजों रंजाफानाय बेफोरजोंसो जोङो इसोरनि थाग्रा न'खौ लुनो हायो। दिनै इसोरा मानसि लुनाय न'आव खामिया। दिनै जोङो बाइबेलाव नायोबा मोननो हायो थोनहरजानाय 17 बालाब 24 सिरि। बे इसोरानो संसारखौ आरो बेयाव दंनाय मानिखौ दादों। बेनो सोरगो आरो बुहुमनि फोरबो, बेयो मानसिजों लुजानाय मन्दिरफोराव खामिया। दिनै जों खोनाबाय मानसिजों लुजानाय मन्दिराव बियो खामिया। जोङो माथाइनि 7 बालाब 24 आरो 26 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बायदि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बायदि जागोन। जोङो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों मोजां हाबा मावनायनि गेजेरजोंसो जोङो इसोरनि थाग्रा न'खौ लुखांनो हायो। बिनिखायनो जोङो इसोरनो जोंनि गोसोनि दरजाखौ खेवना होनायखौ इसोरा लुबैयो। नुजाहोजानाय 3 बालाब 20 सिरियाव बुंदों, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौवो। सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवनानै होयोब्ला आं बिनियाव हाबगोन आरो आङो बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। बिदिबा जों खोनाबाय दिनै जोंनि गोसोनि दरखंखौ बा दरजाखौ जोङो खेवना होनो जोङो गोब्राब खालामनो नाङा अनजाग्राफोर। जोङो थाबैनो जोंनि गोसो मन्दिरखौ जोङो बेनो खेवनानै हो। मानोना बाइबेलाव बुंदों 2 करिन्थिया 3 बालाब 17 सिरियाव बुंदों, दा बे फोरबोआनो गोथार जिउ आरो जेरावनो फोरबोनि जिउआ थायो बेहानो बासायजानाय दं। जों खोनाबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। बिनिखायनो जोंनि गोसोफोरखौ जोङो गोरा दाख्लाम। जोङो इसोरनि हास्थायनाय बायदि जोङो खेवनानै हो। जोङो सोर माबायदि बे न'खौ लुदों जोङो बै फोरबोनि सानावसो जोङो बेखौ मिथिनो मोनगोन होननानै बुंदों। 1 करिन्थिया 3 बालाब 12निफ्राय 13 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो। नाथाय सोर माबायदि न'खौ लुदों जोङो बेखौ फोरबोनि सानावसो जोङो मिथिनो हागोन होनना बुंदों। सोर माबायदि मावदों बेखौ ख्रिस्ट'नि सानावसो नुनो मोनगोन। मानोना बे सानाव साफ्रोमनिबो मावनाया अरजोंनो नुजाहोजागोन। खायसेया बे बिथानि सायाव सना एबा रुफा दाम गोसा अन्थाइफोरजों लुगोन, खायसेया दंफां एबा थुरि एबा जिगाबफोरजों लुगोन। नाथाय बे इसोरनि थाग्रा न'खौ सोर माबायदि लुदों बेनि नंथारगौखौ फोरबोनि सानाव अरासो फोरमान होगोन। जों बेखौ मोजाङैनो मिथिबाय। माथाइनि 7 बालाब 26 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बायदि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बायदि जागोन। न'खा जुब जुब हानानै दैफ्रा लोमसावबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय। नाथाय न'आ गोलैयाखै, मानोना बियो न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव लुदों। नाथाय जायहा इसोरनि बाथ्राखौ खोनासङाखै, जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानैबो आंनि फोरोंनाय बायदि मावाखै, बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे साननो रोङै मानसि बायदि जागोन। न'खा जुब जुब हानानै दैबाना लोमबाय आरो बारा गोब्राबै बुबाय। अब्ला बे न'आ माबायदि गिथावथावै गोलैगोन। जोङो फोरबोनि फैनाय सानाव जोङो साफ्रोमबो हिसाब होनांगोन। बे समाव माथाइनि 7 बालाब 21 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, आंखौ अ फोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबगोन बे नङा। जायहा आंनि आफानि गोसो बायदि मावगोन बिसोरल' हाबनो मोनगोन। बे समाव गोबाङा बुंगोन, अ फोरबो, आङो नोंनि मुङै सोमो गोनां हाबाफोर मावदोंमोन, आं नोंनि मुङै भुतफोरखौ होखारदोंमोन। नाथाय आङो बै समाव बुंगोन, आङो नोंसोरखौ सिनाया। अ इनाय मावग्राफोर, आंनिफ्राय गोजान जा। जों बे बाइबेल सिरियाव जोङो खोनाबाय जोबोद गिथावथाव। जोङो सोमो गोनां हाबा मावनायफोरजोंबो, इसोरनि गाहाम रादाब खोन्थानायफोरजोंबो आरो बेबायदि
भुतफोरखौ हवन्नायफोरजोंबो इसोरनि हाबा मावनायफोरजोंबो जुदि जोङो सिनाय जायाब्ला अब्ला जोङो दिनै माजों सिनाय जागोन जोङो मिथिनो मोनबाय माथाइनि 25 बालाब 36निफ्राय 41 सिरियाव बुंदों आंनि बै उन्दैफोरनि सोरबा सासेनो मावनायानो आंनि थाखाय मावनाय जादोंमोन बे बाथ्राखौ जोङो रोखायै माथाइनि 25 बालाब 40 आरो 41 सिरियाव जोङो नुनो मोनदों बिनिखाय फै जोङो गासैबो गावनि गाज्रि सर'फोरखौ नागारनानै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बै गोगोम अन्थाइनि सायाव न'खौ लुनाय बायदि सासे गियानि मानसि बायदि जानानै जोङो ख्रिस्टीय जिउखौ खुंनि आंनि बुंनांगौ टपिकखौ आं दिनै बेसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों